अन्नानै सहाय होदो आंनि थाखाय। गिबियाव गासै बर' रायजो राजाफोरखौ खुलुमनाय थाग्रोबाय। आङो बे भिडिअनि गेजेरजों आंनि न'खरनि खोथा एसे शेयार खालामनो सानदों नोंथांमोनजों आरो नोंथांमोननि अननाय मोनगोन होननानै। दा जोंनि आइया बेमाराव गोलैनानै दङ। दा नै बियो थांनाय जुलाइ मास 26-27 थारिखनि सन'ग्राफिमोन, बेयाव अन्थाइ मोननाय जादों आरो बे नै मैया दाख्लै सेकेन्ड टाइम लांबावनाय। नाथाय सिगाङाव मुलि होदोंमोन, मुलि होनायजोंबो जेबो जायाखै। दा 15 दिन मास मोनसे बिदिजों जाखांबाय थायो। दा बे सिगांनि गासैबो मुलिनि बिल बियो दा हिसाब खालामबासो मोनसिगोन। हिसाब खालामाखै आङो दासिमबो। खय हाजार थांखो, गैयालाबो 30नि खाथियाव थांनानै दंहैयो, 30,000नि खाथियाव थांनानै दंहैयो। नाथाय दा बेजोंबो मुलिजोंबो जाबावाखिसै। बिनि थाखायनो दा गोदाव सोराव माजों मा खालामबावनाय, थाखाबो गैले फैसाबो गैले, गोरिब अबस्था, मा खालामनो मा खालामा। बेनिखायनो नोंथांमोननिफ्राय एसेसो अनसुंथाइ मोनगोन होननानै आङो बे भिडिअखौ खालामनाय जाबाय। दा आइयाथ' जोंनि हाखौसो फाननो नागिरदोंमोन, नाथाय जों हाखौ फाननानै बहा थानो, बेबो मोनसे साननो गोनां। बिनि थाखायनो लाजिबांसिनब्लाबो रायजो राजाफोरनावहाय अनसुंथाइ मोनगोन होननानै आं नोंथांमोननिसिम अनसुंथाइ बिनो थाखाय बे भिडिअखौ खालामनाय जाबाय। दा दिनैसिमबो मोजां जाया। डक्टरनाव थांब्लाबो दा अपारेसननि अर्डारल' हरसै। दा खनले जाबाय थाबाय नालाय, खनथाम जाबाय थाङैया। दाख्लै सेकेन्ड टाइमनिखौहाय मिसनारि बानबाय फैसाखौ। दा नेक्स्ट टाइम खालामनो थाखाय जोंनि आखायाव दा रां गैया। बिनि थाखायनो नोंथांमोनाव 10 थाखाब्लाबो 20 थाखाब्लाबो जा हायो अनसुंथाइ मोनगोन होननानै नोंथांमोनखौ खावलायनाय जाबाय। अननानै हेफाजाब होदो जिबां हायो नोंथांमोना। आङो बेफोरनि भिडिअबो बानायफिनना एसे आजिब मोनलाय लाङो गोसोआव सुखुवा-सुखुवानो। दा हाखौ फानबालाय जों बहा थानो हाखौ फाननानैलाय। बेनि थाखायनो लाजिनायखौ दोनथ'नानैब्लाबो रायजो राजानावनो एसेसो थाइसे थाइनैब्लाबो अनसुंथाइखौनो बिनोसै होननानै आङो बे भिडिअखौ खालामनाय जाबाय। अननानै रायजो राजा नोंथांमोना बे भिडिअखौ हाजासे शेयार खालाम, जाहाथे बयबो नुयो, थाइसेब्लाबो थाइनैब्लाबो बयबो हरनो हायो। बेनि थाखायनो आङो नोंथांमोननि आथिं गुदियाव आर'ज गाबो बे भिडिअखौ शेयार खालामनो थाखाय। आरो नोंथाङा हरनो हायाबाबो बै गुबुन मानसिया हरनो हानाय बायदि नोंथाङा बे भिडिअखौ शेयार खालामनानै हो। दा जोंनि आइनि अपारेसननि जोबोद गोनांथि। अपारेसनाथ' खालामनांखासिगोन। दा जोङो कय हाजारसो थांगोन आङो बेखौ बुंनो हानाय नंला। दा आंबो डक्टरनाव हाबफेरै मानसि, खनसे फार्स्ट टाइम थांबाथ' 30,000नि खाथियाव थांखादों। आङो बेखौ हिसाब खालामनानै नोंथांमोननो देखायगोन कय हाजार थांदोंमोन। ओमफ्राय नैबे सेकेन्ड टाइमनिखौ मिसनारिफोर बानबाय, बेनि बिला आंनाव गैया। दे आफाफोर अननानै आंखौ सहाय होदो। मा खालामनाय, बेराफारसेनिफ्राय फारसेबो गैले। गय फांनै फांथामाबो मालायनि आखाइयाव थाबाय 5 बोसोर। दा हा खिलाबसे दङ होननाय, बेखौ फिसाफोर मावनानै जानांगौ। बेखौ फाननानै आं दाहायलाबो फिसाफोरनो गैया। अननानै सहाय होदो आंनि थाखाय। दा जोङो अपारेसनखौथ' खालामनांखासिगोन। आङो मोनसे खोथा बुंलांनो सानदों। जाय बिथांमोना अनसुंथाइ हरो, नोंथाङा बबे जायगानि आरो नोंथाङा मा गामिनि, बबेनि, आरो नोंथाङा गासैखौबो लिरनानै आङो वाट्सएपआव हरनो हागोन स्क्रिनशट खालामनानै। आं बेखौ भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि मुंखौ लानाय जागोन। आङो गासैबो वाट्सएपआव हरनो हागोन। आंनि वाट्सएप नाम्बारानो जादों 8073412001 आरो आंनि गुगोल पे नाम्बारा जादों 7896183597 आरो खनसे बुंबावनि 7896183597। बियो आंनि गुगोल पे नाम्बार आरो फनपे नाम्बाराबो बेनोखा मोननैबो। आरो आङो बेंक एकाउन्टखौ स्क्रिनाव होनानै होगोन।
नोंथांमोना स्क्रिननिफ्राय लानानै हरनो हागोन। बेखौबो खिन्थालांखानोसै दाख्लैनि जिनाखि 27 थारिखआव फार्स्ट टाइम लांदोंमोन डक्टरनाव, जों मिथियाखैमोनदि बिदि जागोन होननानैहाय, नाथाय सनाग्राफि खालामनानै नायबाय, ब्लाडाराव अन्थाइ मोनबाय। बेयावनो गय बागानखौ थाबनांखादों। दा बोसोरफिनो होनानै दं। बोसोरबा बेजों 6 बोसोर। 6 बोसोराव गोदोना दंसै दा। बेखौ सुख'फिननांगौआ मथा मथि जोंबायदि गोरिब मानसिया गोथाङैनो गोथै होननानै बुंजायो। दा खामानि दामानिफोरखौथ' जेबो मोनखाया बे समावहाय, आरो लकडाउननि टाइम बहा थांनानै खामानि मावहैनो, जोंबो गोजानाव थानानै एसे एनै खामायोमोन। नाथाय कभिड-19नि थाखायनो ओरैनो थांज्रांनानै गोदाव सोराव न'आव फैफिननानै जिरायफैफिननांबाय। माथो खालामबावनो ना। आङो भिडिअखौ गोलाव खालामनो सानाखिसै। नोंथांमोना अननानै प्लिज आंनि बेंक एकाउन्टआव ट्रेन्सफार खालामनानै हरनो हागोन गासैबो। आङो गासैखौबो आपडेट होजोबगोन। नोंथांनि अनसुंथाइ होनायनि स्क्रिनशटखौ आंनो हरनो हागोन। नोंथाङा बबे जायगानि, मा गामिनि। आङो बाथ्राखौ रिपिट खालामफिननि, नोंथांमोना जि थाइसेलाबो, थाइनैलाबो, थाइबालाबो, 10 थाखालाबो, 20 थाखालाबो जि हायो अननानै हरबानो जाबाय। आङो अपारेशनखौ सुरु खालामनोसै आरो भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो लाइभ देखायनो नाजागोन। आंबो बारा गोलाव खोथा बुंला आरो आं बुंनोबो रोङा। नोंथांमोना बे ससेखिनि खोथायावनो बुजिखाबाय जानो हागौ। आरो आङो नोंथांमोनखौ बेखौल' खावलायगोन, नोंथाङा अनसुंथाइ होनो हायालाबो भिडिअखौ शेयार खालामनानै हो, जाहाथे बै सासे हरनो हाग्रा मानसिया मोनहैनाय बायदि। दा आं बेखौनो रिकुवेस्ट खालामो नोंथांमोनावहाय। आङो बेंक एकाउन्टखौ स्क्रिनाव होखाबाय आरो डिसक्रिपसनावबो मोनगोन। आरो जायफ्रा गुगोल पे इउज खालामो, गुगोल पे सोना हरनो हागोन। आं नाम्बारखौ खोन्थाखाबाय। आरो फनपे इउज खालामबाबो फनपेलाबो आं खिन्थाखाबाय। बे मोनसेयानो आंनि नाम्बारा, आं सिगाङाव खोन्थाखांखाबाय। बेनो दा भिडिअखौ गोलाव खालामालासे आङो बेयावनो दोनथ'नोसै। गोजोननाय थाबाय नोंथांमोननिसिम। गोजोन्थों।